खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 19 मार्च 2021 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन देहाया दिनै मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोनजायो मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन मोनफ्रोमबो बिथिङाव मोजां फिथाइ मोननो हागोन आरो जायखि खामानि मावा मानो बे खामानिफोरखौ मोजाङैनो मावफुंजोबनो हागोन गियाना बांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायनो मोननानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोननो हागोन जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन लोगोफोरनि अननाय आरो अनसायनाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बयजोंबो अनसायजागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौबो मोननो हागोन बिदा फंबायनिबो हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन न'खराव बयजोंबो गोरोबनो आरो गोरोबनानै थानो हागोन अनलायनायनि दैमु बोहैगोन लोगोफोरजों बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन गोबां मोजां खाबु फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन आरो गोसोनि साननायफ्राबो जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अदेबानि खरसाया बांगोन मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनोबो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन आरो गुबुनखौ हेफाजाब होनोबो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन जायखि खामानि मावा मानो बैफोर खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुनजों बाख्नाय जागोन। सिंह राशि
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन न'खराव बयबो गोरोबनानै थानो रोंगोन बयजोंबो मोजां सोमोन्दो थागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव सोरबा आलासि फैनाय हागौ सोरबा लोगोजों जानबुङाव रायज्लायनोबो खाबु मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन माबा मोनसे बेसेन गोसा मुवा मोननो हागोन आरो सोरजोंबा बान्था होजानोबो हागौ सांग्रां गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन जेनिबो आंखाल जानाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो आरो मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन बबेबा सुबुं गौमायाव बाहागो लानो खाबु मोनगोन गोबां खामानि मावनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर मोजां साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां समाजाव दिनै जोबोर मोजां मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरनिबा सायाव अननाय फैगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोद रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौबो फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसो दुंखांगोन
सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आयआ बांगोन, मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोआव गिलुं गिलुं जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोननो हागौ। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम होनजायो। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। माखौबा साननानै दिनै गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोआव गोग्गो आरो मोजां साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।